नैलै लोगोफोर बहुत दुखुनांथाव जाबाय निउ इयारनि गोजानाव बेरायनो हायाखिसै खाथियावनो बेरायसाबनांबाय बहुत दुखुनांथाव जाबाय आइफवालि पिकनिक स्पटआवनो बेरायनांबाय नै बेयावनो बेरायनानै थांसांबायसै निउ इयारनि दिनै 2 तारिख समबार गोलैदों दिनाबो बेयाव नायलांसाबदो लोगोफोरनो बेफोरबायदि बैग्रि बिफाङावबो गाखोलायनो मोनगोन आरोखि नै बहुत गोबां गाखोनानै दं आरो नै नै दोलाबायसो आयो सेसखा आं सालायनो रोंगायालै ब्रेबाद बेलथायला दिगदार जागोन दा आइफवालि पिकनिक स्पटआव पेडेल बटिं गाखोबाय आरो नै हाब नोंबो गानो हागोन इन्टारेस्टार नै आइफवालि पिकनिक स्पटआबो जाबजुब नङा नै आदा मुनि राम नावा जावदो नै जोंनिया बिहामजो गोलैबो दङ एसिया मैथो अयथासार मानसि जादों राजा नोंथांमोनाबो फैनानै गाखोफैदो अनलि 50 रां एबा खर'आव 50 थाखाल' लोगोफोराबो फैनानै गाखोफैनो हागोन एसिया बासोमसाय ओमफ्राय दा नानिया माबायदि मोनदों नानि गाखोनो मोननानै मोनोना गिदिंसै आस्सा गिनाङा आं हमथागोन नानि दे ओमफ्राय नैबे सालायदों आरोना नै नानिया सासेया मा होननांगौ जाखो पिकनिक जाग्रा आरोखि आथिङा नोंसै ओरैहाय दा ओरैबायदि आरोना दै गेजेराव फोरमायलायनो हागोन रुजु आं रायज्लायनांलायखालै जोंना मिनिया आदायानो रायज्लायखायो नोंथांमोना फैनानै सासेयाव 50 थाखाल' मिनिया बर'खौ साबस्क्राइब खालामाखैब्ला नोंथांमोना गोख्रैनो साबस्क्राइब खालामदो सनाफोर आंनि सनाफोर नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे आइफवालि पिकनिक स्पटआव फैनानै नैबे नावखौ गाखोफैदो आरो मबाइला गलांगोन आंलाय वाटार प्रुफखा गलाबो जेबो जाखा मबाइला गंनै नै गंसेया बेनो आरो सालायगासिनो दं गंसेया नै बेनो नै गेजेरजों दैया माबायदि सौहैयो आरोना नै दा सेल्फि पइन्टआव थांनो आङो नै बेबायदि बानायलायनानै दोनथिदों आरोना पिकनिक जाफैदों नामा ना बेरायनो फैदों आच्छा नै निउ इयार नालाय जाना खागोनानो दा नै आरो एसे माबाफोरखौ लाबोफाखाखै दा जेफोरखौ लाबोफाखाखै दा आच्छा बारा लाजालै सरकारा हमो दा जों गाखोखांलायबाय ओरै थांनायसै आरो नै ओमफ्राय नों गाखोले खर' गिदिङो ने दा बेबायदि आरो ओरैबायदि नावबो बटिं गाखोफैनो हागोन बेबायदि बानायनानै दोननाय जादों आरो नै बेफोरबायदि बैथ' सेल्फि पइन्ट जाहैबाय ओमफ्राय बे बैग्रिबारि पिकनिक जाग्रा स्पट नोंथांमोनाबो निस्सय फैब्ला बेयाव जाफैनो हागोन आरो बा गाखोफैनोबो हागोन बटिं दा बेबायदिनो दाब जायगानिफ्राय फैनानै आइफवालि पिकनिक स्पटआव पिकनिक जाफैदों नै दा पिकनिक जाफैनायजों लोगोसे बेफोरबायदि मोनसे माटिपानि होननाय गेम दं बे गेमखौबो बिथांमोना गेलेदों नै आरो बेजों लोगोसे महिला आइजोफोराबो गेलेगोन नै रेडि जानानै दं नोंसोरबो गेलेगोन ने आच्छा दे नै दा बिसोर गासैबो गेलेजोबगोन आरोना औ दा सिगां गेलेगोन लाइमोनफोर आरोना नै बिसोरो गेलेनानै दिन्थिफुंग्रोसिगोन बिनि नेक्स्टआव गेलेगोन जाहैबाय महिला आइजोफोर दा होगासिनो आच्छा मबे गामिनिफ्राय फैदों एसे खोन्थाहरदो अक्सिगुरि काथलिक मण्डली औगुरि एरिया अक्सिगुरि काथलिक चर्चनिफ्राय जों बेयाव गेलेफैनाय जाबाय आरो जोङो नै खेलाखौ होसिनसिगोन माने जों सिगां होखांखाबाय
गोरलैफोरनि गथ'फोरनि ओमफ्राय दायो नै इयुथ्सफोरनि आरो जोंखौ जागायगोन माने जोंबो 10थासो गेम्स लानाय जादों बेयावहाय माने पिकनिक जाफैनायाव ओरैनो गोदाव सोराव थांलाबायनानै गोदाव सोराव जायो बेनिखायनो जों बे गेम्सखौ लाफैनाय जादों बे गेम्सखौ गेलेहोनानै जों जाहाथे बेयाव दान्दिसेब्लाबो ज' लाखिनो हायो आरो बेजों लोगोसे जों जानानै जेन ज' थांफिननो हायो न'आवहाय बेनिखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों ओमफ्राय आदा एसके बड' ब्लगनि भिउवार्सफोरखौ आं खावलायबाय जाहाथे आंनि पिएन ब्लग चेनेलावबो नोंथांमोना नायहैनानै जेन सापर्ट खालामो बेखौनो आं आदा एसके बड' ब्लगनि भिउवार्सफोरखौबो खावलायबाय खेलाखौ होनाय जासिगोन आरोना नै नायलांबाय थादो दा फुरा बहुत गोबां जाबाय आरोना नै मानसिफ्रा लाइमोनफोरा बहुत दङ आरो नै ओरैबायदि गोम गोमखा बे जाथ'वाखै जों ट्राइसो खालामदों ट्राइ एबार अननाय गैला जों ट्राइ खालामला सेंग्राफोर रेडि सिख्लाफोर रेडि दा स्टार्ट खालामसिगोन आरोना माथि पानि गेमखौ माथि पानि माथि पानि माथि माथि पानि अनानै बारनायाव लेट बारनो नाङा समान बारदो माथि पानि माथि पानि पानि साबेसे थैखो हिसाब होदो साबेसे थैखो थारमाने बारब्रयोब्ला थैयो आरोना थारमाने बै साइडजोंना माथि जाहैबाय ओरैना पानि जाहैबाय आरो जेनेबा पानि होनोब्ला जायगायावनो थानांगौ जायो सासे थैबाय बिनिना रेडि माथि पानि माथि पानि मेराज खावलायबाय एसे थाब बारनो थाखाय दा बिथांमोननि संनाय खावनायनि हाबाफारिया फुरा सोलिगासिनो दं नै मा बेयो अमा बेदर ने आदा आदसा नै दा संगासिनो दं आरो बेजों लोगोसे नै बैयावहाय दाउ बेदर गोदागासिनो दङ नै दाउ लकेल दा नै होबाय नै दाउ लकेल बेखौ सावजाब्ला मा जायो होनदोंमोनलाय एसे खुगा बारा जायो होनदों नामा औ दाउ खिबु आरो बियो माने बेखौ सावजायोब्ला माने खुगा बारा जायो आरोखि औ आदसा